क'क्राझार रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादा रुफाथि मायथाइ बैसागु फोरबो फालिथाय खुंदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सुदेमपुरिनि सोदोमस्रि क्लाबाव साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादा 25थि रुफाथि मायथाइ बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंदों। फुंबिलि समाव फिरफिलाखौ बिरहोयो खुंफुं आफादनि आफादगिरि बिरेन्सि कुमार ब्रह्मआ आरो गेवलाङै मोसाग्लांनाय आरो गेदेरफोरखौ मान बावनाय आरो दुइसिनफोरखौ बोर सारस्रिनाय। बे हाबाफारियाव ओनसोलनि साननो हनो गोरों सानसुमैगिरिफोर आरो रायजो राजाफ्रा बाहागो लादों। दिनैहाय जोङो क'क्राझार रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफादा 25 बोसोर सफैबाय। बियो जोङो 1998 मायथाइयाव फालिजेनदोंमोन। बेखौ जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट हायर सेकेन्डारि फिल्डआव बेखौ फालिबोनाय जायोमोन। नाथाय जोङो बेखौ दा गोबां गामि जोंनि खाथि खालानि गामियाव लांनानै बेखौ खालामनाय जायो। दा आसा खालामो बे 25 बोसोर दिनैहाय सुदेमपुरि गामियाव जादों। बे सुदेमपुरि गामिनि सोदोमस्रि क्लाबाव जोङो बे साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जोङो खुंफुंलांनो हागोन होननानै जोङो मिजिंथिनाय जादों। बेवहाय जोङो हाबाफारि बादियै जोङो फुंबिलियाव 9 बाजियाव जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि। जोंनि बे फिरफिलायाव दङ जोंहा खाम, सिफुं, जथा जोंनि दामजु आरो जोङो बेखौ गोमो गाबनि जोंनि बर' माहारिया मंगलियान हारि होननानै जोङो बेखौ गोमो गाबजों लानाय जादों। आरो बे बेवहायनो दङ जोंहा पाहार आगर। बे पाहारा जोंनि बर'फोरनि मोनसे बेखौ हारिमुखौ संरैखा खालामनो थाखाय जोङो जेरैबो बिथिङै जोङो बेखौ अहर सेस्था खालामगोन आरो जोंनि बे हारिमुखौ जौस्राङाव लाबोनानै जोङो बेखौ मुलुग दरबाराव जोंहा लांनायनि बेखौ सिमां दङ। बेनिखायनो जोङो दा जोङो 11 बाजियाव जोङो मोनसे सेमिनारबो लादों। दा बे सेमिनारनि टपिकआ जाहैबाय दानि आरो गोदोनि बैसागु जानाय आरो बेखौ जौस्राङाव गद गोनाङै आब्रुथियै लाखिनाय। बेखौ जोङो लानाय जादों। दा बेखौ जोङो गोबां बैसागु जोङो जौस्राङाव मोसाहोबोबाय। नाथाय बियो गद गोनाङै दाबो जोङो बे रंजानाय फोरबोखौ जोङो मोसाहोनो हायाखै। मोनसे स्टेपजों लाबोनो हायाखै बैसागु जानायखौ। दा बेखायनो जोङो बे सेमिनारनि गेजेरजों जोङो बेखौ गद गोनाङै जौस्राङाव मोसाहोनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। दा बेहाय जोङो जोंनि स्कलार जायफोर साननो हानाय जायफोर इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ जोङो लेंहरदों। जोङो चेयारमेन हिसाबै जोङो अजित बर' बिथाङा गसाइगाव डाइटनि प्रिन्सिपाल आरो जोंनि हारिमुनिनो सासे इन्सट्राक्टर आरो सिगाङाव हारिमु आफादनि आफादगिरि जानाय रहेन्द्र बसुमतारी बिथां आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां डक्टर इन्दिरा बर' बिथांमोनखौ जोङो लेंहरदों। दा बिथांमोननिफ्राय जोङो बे सेमिनाराव बे जौस्राङाव मोसानायखौ जोङो गद गोनाङै माबायदि लांनो हायो बेखौ जोङो सावरायनाय जागोन। बे हाबाफारिखौबो लानाय जादों। आरो जोंहा मोनसे 25 बोसोर जानाय हिसाबै जोङो मोनाबिलियाव जोङो मास्कट मोनसे बेवहाय बेखेवनाय जागोन। बे मास्कटखौ जोंनिनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा नुजाफैगोन। जोंनो खोथा होखाबाय। दा बेखायनो जोङो बे हाबाफारिखौबो लानाय जादों। बेखौ दिनै बे सानसेनि हाबाफारिया गाजा गोमजायै जागोन। आरो गाबोनबो जोङो बेबादिनो गोबांथार हाबाफारि लादों। आरो जोंहा मोनसे सभनियर दिहुनदों। बेखौ जोङो गाबोनहाय 11 बाजियाव जों बेखौ बेखेवगोन। दा बेबादिनो जोंनि हाबाफारिया मोजाङै मोजां जालांगोन होननानै जों सानदों आरो जोंहा बैसागि खुंग्रि जोङो सेथि, नैथि, थामथि बेनि मुकुटबो दङ। जोंहा
बेनि प्राइज मानिखौ जोङो सेथियाव जोङो 15,000 आरो नैथियाव 10,000 आरो थामथियाव 8,000 हिसाबै जोङो फोसावनाय जादों। दा बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो बे साननैनि हाबाफारि लानानै जोंनि बे रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय जोङो थिरांथा लानाय जादों। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।